दैबाना एख' गैलामोन ना बौ होनायखायसो दैबाना मोसौ बोरमा दोननो मोजां मोसौफोरखौ जादों ना इयाव बाव दोनदो मोसौफोरखो आलाय सिलाय बेसे आलाय सिलाय जादों जोंखौ जा सोरबा नुदों नाहरदों नै ओइ भट नांगौबा आखाइनि आसि बिमाखौ नांगौ आंबो नै साथा लानानै एकदमबारे प्लास्टिक सास्टिक गानना रेनकट एकदमबारे नै सानाव नायनि दैबाना जादों नै इयावबो ओरैहाय बेयो न'खरमोन नै लोगोफोर नै इयाव हाबजोब्बाय नै सानाव नै इसा मा जाखो जाखारबायना माइसा रेनकट गानदो रेनकट ओइ नैसा फेल दानगासिनो न'खराव दैबाना एकदम मा बुंनो आरो नै दंखलफोरानो दैबाना गोजा गासिबो नैखिजाबो दैयानो दै गोजा गोजाबो लोमजोब्बाय नै न'खर माखाया नैसानि खोथिनि नै हिसाबबो फेलदोगासिनो न'खराव हाबजोब्बाय दंखला नै दंखल माखाया सेस लोमजोब्बाय नै ए न'खरनि लामामोन इयो नै ओरै हाबजोब्बाय ओमफ्राय फेलदोगासिनो इसा 2 घन्टायावनो बारायजोब्बाय दै माखाया नै न'आव हाबसिगोन इसानाबो ओरैहाय नै फेलदोगासिनो फेल थानो हाला आरो उपाय गैला नै एकदमबारे फेल खारनांसिगोन ओंखाम संग्रायाव हाबबाय ओमफ्राय नै इसानियाव थाग्रायाव हाबबाय नै इयाव फेल दानगासिनो नै इसानियाबो हाबसिगोन इसानाबो खारजोबनांसिगोन बबेबा गोजानाव हाबसिगोन इसानाबो सेस जाजोब्बाय बोरमाखाया नै बन दोनग्राफोरैनो हांसो मानि खाथाबना दोनबाय खारजानो गिनानै हांसो माखानै शेयार खालामना हो भिडिअखौ जेन बाङाय रिलिफ मोनगोन आरो ना मोसौ मैसोनि थाखाय नै बाङाय नै सेस न' माखायानो नै एकदमबारे लोमजोब्बाय आरो बेफोर माखाया फेल दानग्राया नै गोजांजोब्बाय बडि ओंखारदो थाबायनो हाला आंबो गाखोनि फेल लोगोफोर नै फेलाव गाखोनि र' गाखोनि फेल गाखोनि मुखैजा वय गैलालै सेस नै फेलाव फेल गोजांजोब्बाय लोगोफोरथ' बायलांजोब्बाय एकदमबारे गाखोला आङो इखिजा मोसौ खुन्थि थांनि र' बिराद गोथौ जादों नै लोगोफोर एकदमबारे मा बुंनो आरो लामा माखायानो एसे इसानियाबो हाबजोबसिगोन खाराखै ओंखाम संनानै लाखादो बातरि ओंखारजोब्बाय आं नै लाइभ होजोब्बाय नै इसानाबो एकदम बाहायल'सो नै नां जादों इनो इसाबो माइरं साइरं जावखाजोब्बाय खारनांसिगोन गोजानाव
deh dalam माबा मोनसे होनसं मा बुंनो आरो दैनि थाखायनो माने आलाय सिलाय जाजोब्बाय मानसिफोरा आलाय सिलाय एकदम जेराव बौ थागोन बौ मागोन बेफोरबायदि जाना दोङो दा बर्थमान बैयाव ओंखाम संगोन बैयाव मा खालामगोन दंखलफोराबो माने गेसबो गैया जोबलांबाय अ जेबो नुजालानो जे माने गोजों थांनानै बैयाव मा थाहैगोन राहा गैयि रखम जाहैबाय राहा गैयि एकदमबारे नै इफोर माखाया न'खौ माखाया हाबजोबसिगोन आरो नै टर्च लाफाजोब्बाय नै गोदान गोदान एकदम टर्च गोदान थालाब्बाय नै दा हराव मा जायोना दा हराव आरो बिखासे गाहाम जाबा सेस सासेयावनो गोजानाव थांनांगोन अ मोसौनि माबा खोन्थिनो थांगासिनो नोंथांमोननो नायनो हागोन गामियावनो एसे दोनदो आरोना मोसौफोरखौ दोनदो नै खर'आवबो प्लास्टिकसो लादो नै प्लास्टिक रेनकटजों गानफ्लानानै प्लास्टिक लादो अमाया माबायदि दं नायनोसै अमा माखाया फुंनिफ्रायनो एकदमबारे दाउ अमा माबा माबि बुथुमनानै एकदम मेंजोबलांबाय नै गोजौ जायगायाव दोनदो आरोना मोसौफोरखौ गासिनिबो गामिनि मा दैबानाखौ गैलामोन ना होनायखायसो दैबाना मोसौ बोरमा दोननो मोजां जादोंना इयाव बाव दोनदो मोसौफोरखौ आलाय सिलाय बेसे आलाय सिलाय जादों जोंखौ जा सोरबा नुदों नाहरदों नै भट नांगौबा आखाइनि आसि बिमाखौ नांगौ रायफोराव आलाय सिलाय जाजोबदों आलाय सिलाय जाजोब्बाय अमायाबो नै अमा आयाव दोनजोबदो नै इयाव फैना थाफैबाय नै मानो दंफैयो नोंसोरियाव मानो दंफैयो खामफ्लायफोरा नै इयाव दै माने गोजौ जायगायाव फैना थाफैबाय आरो न'फोरा लोमजोब्बाय नालाय न'आ लोमजोब्बाय गासिबो लोमदोंथ' आरो लोमजोब्बाय नोंसानाबो हाबजोब्बाय बिखासे हान्थुसे बिखासे जादों गब्रजोब्बाय गासिबो ओंखाम मोनजाला दै मोनजाला नै एकदमबारे अमायाबो अमा फिसा गोनाङानो नै नेबाय दं अमाखौ नेबाय दं अमा फिसाया एकदमबारे आगसिनो जाबाय अमा फिसाया नोंसानि जोंहानिनो अमा फिसाया नेबाय दं अमाखौ नेबाय दं नेबाय दं उपाय गैया न'फोरा लोमजोब्बाय सब गासिबो एकदम न' माखाया एकदम सेस हान्थुसे न' बिथायाव हान्थुसे लामाफोरा लोमजोबथारबाय एकदम लामा लोमथारबाय सेस उपाय गैया आरो हरसेयावनो बारायजोबदो दैया बारायजोबदो नै इफोर माखाया नै इसाबो इयाव फैजोबना थाफैबाय नै जानजिसो जालांबाय जानजिसो जाबाय थारैनो हायाखै दा ओमफ्राय इयाव फैना थाफैबाय गोजौआव माइ माखौबो दा गोजौआव लांजोब्बाय खान्था साराय ओंखामफोरा बोरैहाय गोजौआव लांजोब्बाय नै इजाबो खिथाबफोरखौ लानानै नै बेगफोर लानानै दंफैजोब मा थानो हायाखै थानो हायाखै खिथाब लानानै थाफैजोबदोथ' आरो एकदमबारे नै गोजौ जायगायाव फैजोब्बाय बैफोर माखाया सब माने दैजों लोमजोब्बाय गासिबो ओइ नै स्कुलफोराबो लोमजोब्बाय दिनै खोनानायावथ' आरो LP स्कुलनि परिखाबो दंमोन ओमफ्राय दा परिखायाबोथ' जायासै दैबाना जानायखाय नै लामा माखाया नैफोर माखायाबो सब माबाजोब्बाय नै मोसौफोरखौ दोनदो नै इयावबो खावसे दोनदो बे जाहैबाय ओरैनो बाथौनि न'मोन आरोना इयो बेनिफ्राय बेयाव खाजोबनानै दोनबाय गासिखौबो मा खालामनो आरो उपाय गैया नै दैबाना जाजोबनानै ओमफ्राय ओजाबो दंबावो गामियाव बहुद दंबावो ओजा लोमनाय माखाया ओजाथ' बांसिनसो गोथौ जायो आरोना ओजानिखौ आं नोंथांमोननो दा खोन्थानो हाथ'नाय नंला आरो गोथौ जायोना फाख्रि सिङाव ओंखामखौनो मोनजायाखै दाबो फुंनि ओंखामखौनो जायाखै माने माला समाव मा बुखैजा खारनांगौ जायो पात्ता गैया आरोना बेखायनो माने फुंनि ओंखामखौनो जायाखै आरो एकदम दैबाना एफोर माखायाबो सब सेस लोमजोब्बाय आरो गासिबो नै ओमफ्राय नैयावबो दं नै मोसौ माखाया मोसौखौ लामायावनो दोनदो इयो लामासोमोन बेफोर माखा सब लामा गोजा बेफोर माखाया सब लामा नै लामा गोजा नै गासिबो सेस लोमजोब्बाय आरो नै जाहैबाय स्कुलमोन लोगोफोरनो इयो ओइ नै स्कुलाबो लोमजोब्बाय आरो सेस ओमफ्राय नैयाव माने माबा दंमोन नै बेयो जाहैबाय अमा नै अमा माखायाबो इयावनो दं अमाफोराबो नै इयावनो दंजोबो गासिबो
नैफोर माखाया लोमजोब्बाय सेस इनिफ्राय दा गेदेर जायोबा जोङो बेलेग गोजौ जायगायाव थांनांगोन खाथिनि गामियाव एसे गोजौ जायगायाव थांनांगोन आरो दा ओमफ्राय दा जों ओरैनो न'आवनो दंथ'यो ओमफ्राय सोरबा बेलेगाव थांबाय नैफोर माखाया थार जाजोबदो नै सिगांथ' नै बिसोरो नै ये लामा आरो लोगोफोर नै लामाया बेफोरबायदि जाजोबदो मेन लामामोन इयो आयु नै दैया बिराद थार जादों आरो ना इफोरखैजा बिराद गोथौ जादों इयाव नै एकदमबारे जानजायसोखा बेफोर माखाया नै जानजायसो गोथौ जाजोबदो बे जाहैबाय लोगोफोर दुरामारि होननाय गामि इयो सिंलिमारि दुरामारि होनो बजालि डिस्ट्रिक्टनि सिङाव गोलैयो आरो इयो सिंलिमारि ओमफ्राय दुरामारि होननाय गामियाव जादों आरो बेफोरबायदि दैबाना हरसेनि गेजेराव हराव बिराद अखा हानायावनो बेफोरबायदि जाजोब्बाय नै दैबाना बेफोर माखाया गासिबो नै दैबाना गोजा न'खर गोजामोन नै नै फंबायमोनाबो एकदमबारे दैयाव माबोरै गेलेबाय दं नै नोंसोर गियाखै दैबानाखौ गियाखै न'आव हाबजोब्बाय दै नोंसोरनाव न'आव दै हाबजोबदो न'आव दै हाबजोब्बाय नोंसोरनावबो गासिबो ओंखाम मोनजायाबा नै इफोरखौनो जाना थानांसिगोन ओइनो खान्थाल मानसिफोरा गोजौ जायगायाव थांजोब्बाय आरो ना बेनिफ्राय दा जों दंथ'यो खायसे हानायफोरा दंथ'यो खायसेया फेल दानगासिनो ओमफ्राय नै न'खराव हाबजोब्बाय बेफोर माखायाबो नै न'खराव एकदम हांसो माखायाबो मायाव थागोन जादों नै इसानिया नै न' माखाया सेस लोमजोब्बाय गारिखौनो खामदावलायनाय जाबाय गारिखौ माबोरै दोनगोन दा इखौलाय गारिखौ बोरै दोनगोन नै हाबजोब्बाय एकदमबारे न'खराव बाङायल'सै बारायगासिनो दैया बिराद बारायथारदो नै न'आ माइयाबो गोलैबाय इनिया दोननाया नै बारायलांगासिनो एसेल'सै खामसालियाव हाबबाय आरो ना ओमफ्राय नैफोर माखायाबो सेस नैफोर माखाया सेस बाथौ माखाया नै थालिर दानदो थालिर दैबानाया आवसि जाजोब्बाय दा बोरै मोनदो गोजौ खोना लाखाया नालाय गोननासे ओजा थांजागोन थांजाला हा थांला हाला जोंनाबो नै हाबबायानो न'आव हाबजोब्बाय सेस नै एसेल'सै इसाना न'आ इसाना हाबथ'वाखैनो इनिफ्राय हाबबाय न'आ सेस हाबजोब्बाय दा बहा थांगोन हाबबाथाय हा किबिराव थांसांसिगोन ना फाख्रि सिङावबोथ' हाबजोब्बायानो एसे गोजौ दंजोबो नै बहा थांनो खिजा गोजौआव थांनांसिगोन एकदमबारे जा नै साया माखायाव दोनजोब्बाय सियार टेबोल माखाया बेल दानदो नामा दे दानना ला दैया गेदेर जाबाय दङ इसानाव फैदो लोगोफोरनो आङो इसानाव इसा सासे बेमारि मानसि दं आरो ना ओमफ्राय बेमारि न'खराव आं थांगासिनो दं इयो जोंहानिनो एसे आलासि जायो ओमफ्राय दा थांबाय दं नै बेसे गोथौ जादों नुदोंना गोथौआ बेसे जादों नुदोंना लोगोफोर नै बेसेबा गोथौखा आरो नै सिलायगोन दै एकदम बेसे गोथौखा आरो न'खर इयावनो थाबाय बोरमा मानसियालाय इयाव थानो हागोन नोङो दा फैगोन नंगौ लोगोफोर आं बिदिबा भिडिअखौ दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ जायफोरा नुबाय बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो
जाहाथे बेलेग गुबुन माबाफोरा नुहैयो आरोना ओमफ्राय एसे ओरैनो रिलिफफोर जेनेबा मोसौफोरनो बा मानसिफोरनो माबाफोर जुदि सोरबाफोर माबा हरनो गोसोबाथाय माने रिलिफफोरनिफ्राय शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा आं मा बुंबावनो दैबानाखौथ' आं खोन्थिजोबखाबायानो नै गासिखौबो ओमफ्राय दैयाथ' दा बारायगासिनो दङ दैया खमायनायनि लामायाव गैया लोगोफोर बारायगासिनो दङ ओमफ्राय मा बुंबावनो आरो गासिबो लोमजोब्बाय गासिबो बेलेग बेलेगाव खारजोब्बाय आरो ओमफ्राय दा आङो ओरैनो गामिनि माबाफोरखौ खिन्थिदों आं ओजाथ' आं थांबावनो हायाखै गोथौ ओजा माने ओजाथ' बिराद न'फोरानो माने माबायाव नांजोबथारबाय आरो ओमफ्राय दाथ' सोरनाबा हाबबावाखै एखिजानिया बेनिफ्राय आरो ओजा माने बेलेग लाइनफोरनिया हाबजोब्बाय आरो गामियाथ' जोंना बुहुत गेदेर नालाय लोगोफोर ओमफ्राय आं दा गामिखौथ' गिदिंजोबनो हानाय नंला आङो ससे जिखिनि हाबाय बेखिनिखौ नोंथांमोननो दिन्थिबाय आरो ना ओमफ्राय बेखिनियाव नोंथांमोना नायनानै नुनो हाबाय जेनेबा दैयाथ' बेसेबा गेदेर जागासिनो नै लामायाव बेनो नै दैया नैसिनि जादों ओमफ्राय न'खरनि लामामोन दा मा बुंबावनो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होदो जाहाथे सोरबा बेलेगफोरा नुनो हायो आरो ना दैबाना जागासिनो दं दा जोंनाव खमायाखै आरो दैया लोगोफोर अखायाबोथ' आरो हागासिनो दं दा खमायाखै दैया बारायगासिनो दं आरो दैया बारायगासिनो दं नै जाबो जोंहा काकायाबो नै मोसौ दोननानै फैबाय आरो नै बहा थांदोंमोन गा नै हा सिंलिमारियाव सोरखौबा दोनहैबाय नामा आलासि दोनहैदोंमोन आलासि दोनदोंमोन दैबाना ना ओजा क'नासाराव थांबाय नामा बबा क'नासाराव दोनहैबाय नै सिजोब्बाय एकदमबारे दैया एकदमबारे दैबाना ओइनो जाबो जाय जेरै हागो माने लांगासिनो आरो ना गोजौ जायगायाव लांगासिनो ओमफ्राय सोरबा ओरैनो न'आवनो दंथ'यो सोरबा थांनो हायाखै सोरबा बुरि मानसि दङ सोरबा बोराय मानसि दङ बेफोर माखा सोरबा फेल दानदों गासिबो माने दं आरो मा बुंनो लोगोफोर गावबा गावनि न'खरनिखौ गावबा गाव बेस्थ' जागासिनो गासिबो नै ओमफ्राय आं ओरैनो भिडिअखौ खालामबाय गामिनि दैबाना जानायखौ भिडिअ खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना